मेलेमाव खुलुमबाय लोगोफोर नैबे भिडिअआनो जादों मासे गोथै मैदेर मोनदोंनो बे जायगायानो जादों आमथिखा खैलामैला फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय बे फाथाबारि 6 नम्बर होननायनि साहा जि साइडनावहाय खुथि दङ खुथिनि एसे ओरै सोनाबजोंनो दा बे जायगायावनो जोङो थांगासिनो दङ बेयो जोंनि बिटिनि गामिनि एसे सोनाबजों जायो दा नोंथांमोना नायलांदो अब्ला जोङो मोनफैबाय जायगायाव ओमफ्राय जों नुबायबो ओमफ्राय जों फरेस्ट डिपार्टमेन्टनिथ' फैगासिनो दङनो दासो खबर लादोंमोन नोंथांमोना नुगोन हनै बेलाय हनै दा बेयाव माबोरै मा जानानै फैखो बेखौथ' जों बुंनो रोंले जोंनि जायगायाव सिगांथाराव मोनदोंमोन मासे मैदेर फिसा सिगांथ' मुफुरबो फैदोंमोन मैदेर फिसा फैदों बिनि उनाव उद जिबौ अजगर जिबौ होननाय गामियाव मोनदों बेनिफ्राय नै दा नायदो नै बेखौ मिथिया माबोरै थैखो बेखौ जों बुंनो रोंनाय नङा नायदो नै गिदिरानो गिदिरालाय उदैयाथ' दुलायबाय नै मालानिफ्राय बेखौ जों बुंनो रोंले नै ओहो बेबायदि नै दा मोनफैबाय स्पटआव ओमफ्राय जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टनि सारमोनाबो सफैबाय नै जायगायावहाय दा मा खालामनाय जायो मिथिथ'आ आं दा सोंनानै खिन्थागोन दा खेबसे नायबावदो नै मैदेरखौ गोथै मैदेर ओरै मेजारमेन्ट लागासिनो दङ नै गावसोरनि माखासे अफिसियेल खामानिनि थाखाय सार्भे औ दे सार दा सुगासिनो दं आरो नै बेखौ माने बेखौ सुजोबथारो आरो ने सार बेसो किमान बे माने बेसेसो गिदिर नोंथांमोननि बायदिब्ला बैसोफ्रा रेन्जार আহিলে ক'ব পাৰিব ঠিক আছে दे दा जोंथ' मोजाङै सिनाया सारमोना माबा मोनसे दिन्थिदों नै गावनाय माने बेयो मा गुलि हाबनाय ना मा होनांगौ गुलि बेयाव ने बे डाइरेक्ट हाबलांखायो नै गुदुं दं ने गावनो हागौ बोराय राइफलफोरनो गावनायसो बे बुस्थुआ माने बेयाव जखम दं आरो बिदिनो मेलेमाव माने बेवहाय एसे गोबा जाखायो बेवहाय बे आदार जाबाय बुगाद बुंनांगौना नाथाखोरै बे मावग्रा आदसा ओमफ्राय नैबे मोनसे अजाफोर लायो मुलिनो जायो खोमा बे बिजौहाय बे लिलु मावोना बे बेनो आदार नागिरनानै जाग्राया बे बेखौ दानस'बाथाय बे जानोबो रोंखाला बियो बेनो सिगां गावग्रोबाय दै बोखोनानै लोंनाय मानाय दा आसल आखाइ बेखौ दानस'बाय नै बे दानस'नानै सोरबा लानानै थांबाय जाहैबाय माथो होनबावनाय माखासे बेफोरबायदि आखुनि मानसिफोरबो थायो दा गोबां रायजोफोरबो बेयाव ज' जाबाय नै माने नुफेरनि जिनिस मोगथाङाव थैब्ला माबायदि जायो बेखौ नायनो लुबैयो नालाय साखाथिनि सुबुंफोर दङ नै बेनिफ्राय दा बेखौ मा खालामनाय जायो बेखौ नेक्स्ट भिडिअ नुसिगोन लोगोफोर नेक्स्ट भिडिअ फैगासिनो दङ दे मा